खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बर' माहारिनि थाखाय थामहिनबा बर'फोरनि थाखाय जोबोदनो गोजोनथाव बाथ्रा जोबोदनो गोजोनथाव बर' माहारिया बे समाव देरहासारबाय होननानै जों बुंनांगोन मानोना बे समाव फिन आरोबाव बर'नि दोरोङारि जामु आरो दोरोङारि गाननाय जोमनाय बे गाननाय जोमनाया बे समाव फिन आरोबाव GI टेग मोननो हाबाय थामहिनबा जिअग्राफिकेल इन्डिकेसन मोननो हाबाय थारैनो बर' माहारिनि थाखाय बे गोग्गाथाव आरो बाख्नायजाथाव होननानै बुंनांगोन नोंथांमोना मिथिगौ दि सिगांनि समाव मोन 13ता आइटेम मोन 13ता आगजुफोरा बर'नि जामुफोर बे जामुजों लोगोसे दामजुफोराबो बे समाव GI टेग मोननो हाबाय मोन 13ता सिगांनि समाव मोनदोंमोन आरो आद्रा मोन 9ता आइटेमा बे समाव दङमोन आरो फिन नैबे समाव थामहिनबा थांनाय 31 मे बे 31 मे खालि बे समाव फोसावना होबाय थामहिनबा जोङो मोनथिना मोनदों जे बे समाव मोन 9ता आइटेमा फिन आरोबाव GI टेग मोननो हाबाय जिअग्राफिकेल इन्डिकेसन बे समाव मोननो हाबाय बर' हारिनि थाखाय जोबोदनो गोजोनथाव बाथ्रा बे समाव हादरनिफ्राय थामहिनबा जिअग्राफिकेल इन्डिकेसन जों मोननो हाबाय बे समाव बर' माहारिया जोबोदनो गोजोनथाव बाथ्रा बर' हारिनि जे दामजुजों लोगोसे बे समाव गाननाय जोमनाय आरो बर'नि माखासे मानि जानाय जे आइटेमफोर बे आइटेमफोरा बे समाव GI टेग मोनफुंनो हाबाय थाबैनो बे समाव संरैखाथि होनानै जों बुंनो हागोन जोंनि माखासे मानि दामजुफोर बे दामजुजों लोगोसे जामुफोर बे जामुफोरखौ गावनि आंगो होननानै बे समाव बुंनो हासिगोन आरो गनायथि होबाय बे समाव GI टेग मोनफुंनो हाबाय आरो फिन आरोबाव नैबे समाव जों मोन 9 आइटेमखौ फिन आरोबाव मोनफुंनो हाबाय GI टेग आरो बबे आइटेमा बे समाव मोननो हाखो जों GI टेग बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गिबिसिन रादाब नोंथांमोननि गेजेराव होगोन माबे आइटेमाव जों मोननो हाखो GI टेग आरो जाय बिथांमोना बेनि हाबाफारिखौ मावफुंदों थामहिनबा बेखौ बे समाव मावनो थाखाय आखायाव लानानै मावफुंबाय बा बिथांमोनखौ जों साबायखर बावनांगोन मानोना बर' हारिनि सिनायथि आरो बर' हारिनि माखासे दामजुजों लोगोसेनो जामुफोरा बे समाव मोननो हाबाय GI टेग माबे आयदाया बे समाव नुनो मोनदों बर'नि आर'नाइ बड' आर'नाइ नोंथांमोना मिथिगौ दे बर'नि जे गाननाय आर'नाइ बे जोंनि गुबै सिनायथिखौ जों बुंनांगोन आरो बेखौ जोङो मोननो हाबाय GI टेग थामहिनबा GI एप्लिकेसन नं 958 बे नम्बराव दं आरो गुबुन फारसेजों मोननो हाबावदों जोङो बड'नि नाफाम नोंथांमोना मिथिगौ बर' हारिनि बा बर'फोरनि बे गुबै आदारखौ जों बुंनांगोन मानोना गोबां सुबुंफोरानो नाफाम होननानै बुङोब्ला जों मिथिगौ बर'फोरा बानायो आरो बेखौनो जों गावनि खालामना लानो हाबाय बे समाव बड' नाफाम बे नाफाम GI एप्लिकेसन जुदि नोजोर होयोब्ला जोङो 964 आयदायाव दं बे दङ आरो बेनि अनगायैबो बर' हारिनि जे अनला बे अनलाखौ जोंनि हारिनि होननानै जों गुबैयै बुंनो हासिगोन मानोना बे समाव बेखौबो जोङो मोननो हाबाय GI टेग बेहाय बड' अनला ओंख्रि होनोब्ला नोंथांमोनाबो मिन्थिनो हागौ दे गासिबनिबो खुगायाव खुदै ओंखारो जे जानो लुबैयो बे अनलाखौबो जों बे समाव GI टेग जों मोननो हाबाय 966 नम्बराव बे GI एप्लिकेसन दं बेनि अनगायैबो बड' गोखा गोखै जों गोखा गोखै होननानै बुङोब्ला जों बैसागु रंजानाय समाव रंजाखांनानै जों बे गोखा गोखैखौ जायो आरो बेखौबो जोङो बे समाव मोननो हाबाय बर'नि गुबै जाग्रा आदार ओंख्रि बा जाग्रा हिसाबै जों मोननो हाबाय बड' गोखा गोखै जानायखौ बे GI एप्लिकेसन 967 आरो बेनि अनगायैबो जोङो बड' जौ गोरान नोंथांमोना मिथिगौ जे बड'नि जौ गोरान थामहिनबा जायगा लायनानै जायगा बेखौ सेरेब होननानै बुंनाय जायो आरो बेखौबो जों मोननो हाबाय जे GI टेग जों मोननो हाबाय बड' जौ गोरान GI एप्लिकेसन दं 968 जों बेखौबो मोननो हाबाय GI टेग बेनि अनगायैबो बड' जौ गिसि जों जायगा लाना जायगा बेखौ जखायबो होननानै जों बुंनाय जायो बे जौ गिसिखौ जों मोननो हाबाय GI एप्लिकेसन बर' माहारिनि थाखाय
बर' हारिनि थाखाय जोबोदनो गोजोनथाव बाथ्रा जायखौ जों आंगो गावनि सिनायथि बा गावनि होननानै बुंनानै लानो हाबाय। बेनि अनगायैबो बड' माइब्रा जौ बिदै बर'नि मोनसे दोरोङारि मोनसे जा जोङो लोंग्राखौ बुंनांगोन। मानोना बड' हारिनि जे माइब्रा जौ बिदै होननानै बुङोब्ला खुगायाव गोबां सुबुंफोरनियानो खुदै गयो। मानोना बे समाव बैसागु बोथोराव जोङो रंजानायजों लोगोसे बेखौ बा जौ लोङो माइब्रानि बा माइब्रा माइजों जों बानायनाय जायो आरो बेखौबो जोङो मोननो हाबाय जोङो GI टेग। बे बर' हारिनि थाखाय जोबोदनो गोजोनथाव बाथ्रा GI एप्लिकेसन 970। बेनि अनगायैबो बड' नारजि ओंख्रि होनना बुङोब्ला नोंथांमोना मिथिखागौ आरो बे बड' नारजियाबो जों बे समाव GI एप्लिकेसन मोननो हाबाय 976। बे समाव नोंथांमोननो बे गोजोनथाव खौरांखौ बर' हारिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बे गोजोनथाव खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय आरो दिनैनि साना जोबोदनो रंजाथाव सान होननानै बुंनांगोन। मानोना बर' हारिनि सिनायथि माखासे आदारफोर जामुफोर आरो जामुजों लोगोसेनो गाननाय जोमनायफोरा बे समाव मोननो हाबाय GI टेग जिअग्राफिकेल इन्डिकेसन जों मोननो हाबाय आरो बे जोंनि थाखाय बा बर' माहारिनि थाखाय जोबोदनो गोजोनथाव बाथ्रा जायखौ जों बुङोमोन जे आर'नाइ बुङोमोन। बे आर'नाइ गावनि बा थामहिनबा बेखौ सिकुर नङामोन, गुबुनाबो बेखौ बाहायनो हायोमोन। नाथाय बे समाव बे GI टेग मोननाय लोगो लोगोनो बे बर' हारिनि थाखाय बे थिखानाय जाबाय आरो बे समाव बे गनायथि जों मोननो हाबाय जिअग्राफिकेल इन्डिकेसन आरो बेनि अनगायैबो गुबुन गासै मोन 21टा आइटेमखौ बे समाव एप्लिकेसन होनाय जादोंमोन। थामहिनबा बे समाव जिअग्राफिकेल इन्डिकेसननि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन। बै एप्लाइ खालामनाय लेखा गासैबो जाफुंसारदों। बे बर' हारिनि थाखाय जोबोदनो गोजोनथाव बाथ्रा। मानोना बे समाव 21टा आइटेमखौ एप्लाइ खालामदोंमोन। बे एप्लाइ खालामनायनिनो गासैबो मोन 21 आयदा। बे 21 आयदा बा 21 जामुजों लोगोसे गाननाय जोमनाया बे समाव मोनफुंनो हाबाय GI टेग। बे बर' हारिनि थाखाय जोबोदनो गोजोनथाव बाथ्रा, बर' माहारिनि थाखाय जोबोद बे गोजोनथाव बाथ्रा आरो जाय बिथांमोना बेनि थाखाय नांथाबदों। थामहिनबा बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसेनो बिथांनि दैदेननाय गुबुन बिबानगिरिफोरा बे आयदाखौ लानानै जोबोदनो गोसो होदोंमोन। बे जोबोदनो गोसो होनानै बिथांमोना बे हाबाखौ थामहिनबा बिथांमोना नाजानाय खामानिखौ जाफुंसार महर होदों आरो बिथांमोनखौ साबायखर बावनांगोन। बर' माहारिया साबायखर बावनांगोन। बर' हारिनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा बिथांमोनखौ साबायखर बावनांगोन आरो मानोना बिथांमोननि जे नाजानाय बे नाजानायनि गेजेरजोंसो बे समाव मोन 21टा आइटेमा बे समाव मोननो हाबाय। थामहिनबा गनायथि मोनबाय, GI टेगनि थाखाय गनायथि मोनबाय। बे जोबोदनो गोजोनथाव बाथ्रा। बे समाव नोंथांमोननो बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों।